जोंसिनि ताइसे हायनो हाय मेडियान बुसखांगो फाइसक फाइजाक स्पेशली जों ओंखायथ' थांनाय 29 मार्च 2025 कायसे आरो आसाम प्रिमियार लीग होनै कायसे फार्स्ट ट्रायल लोंखा जागा अबंखा खुमुलुं नि स्टेडियामाव अब खुमुलुं दागबांला अथवा स्टेडियाम होनैबो सिनियो हांकाय आ जागाव जों फार्स्ट आसाम जे फार्स्ट ट्रायल सिनि सिलेक्शन नि बागै बरक रिप्रेजेंटेटिव ऑफ फाइजाक आसाम प्रिमियर लीग नि बागै इंगा आ दिनो जे बरक रक सिलेक्शन खाइना नि बागै पार्टिसिपेट खाइना रक आपोंखा 85 जना एवं 85 जना बिसिंगो 85 सारा त्रिपुरा नि बरक रक न सारा त्रिपुरा नि जत फुटबल प्लेयर्स रक बरक जत न फायै आ जागा 85 जना पार्टिसिपेट खाइया आर आबनि बिसिंगो तिनि बरक सिलेक्शन मियाना रहका जे साबो सिलेक्ट ओंखा इंगा अ सिलेक्ट माने बिसिंगो 8 जना बरकनो सिलेक्ट खाइया बिबिनो अब डिस्ट्रिक्ट नि इंगा अ 8 जना नि बिसिंगो आं बुंनो सानाय खरसा आबो ओंखा सिनि चैत्र पद जमातिया आबोके साउथ त्रिपुरा नि इंगा अबनि परे दंगो देवजित देबरमा दलाई त्रिपुरा अब परे दंगो निउटन मलसम बो दलाई त्रिपुरा नि न इंगा रुबेल देबरमा आबोके वेस्ट त्रिपुरा नि जहन देबरमा इंगा जहन जमातिया सॉरी गुमती डिस्ट्रिक्ट नि इंगा आबेद कलय अबेद रांखल गंगाय तेलेमुरा खोय डिस्ट्रिक्ट नि अबन परे दंगो राजीव देबरमा वेस्ट त्रिपुरा नि इंगा ताइ दंगो साबात जमातिया ओके गुमती डिस्ट्रिक्ट नि इंगा ताबुक खना माने न 3 तारिख 30 माने 3टा 20 मिनिट तक बन डिपार्चार ट्रेन नि टिकेट टुकु टुंगि पाइखा इंगा बरक एक्चुअली इंगा ताबु गुवाहाटी नि बागै रावनांनाय खाना इंगा गुवाहाटीयाव थांगै बरक ट्रायल नि बागै बरक कायसा कैंप थांगै बरक ताबु प्रैक्टिस खायनाय अन बरक ट्रायल लोंनाय इंगा आ जागा बरक हय निनि एक दिन बा 2 दिन आबो बोसोर दिन नांनाय आबो साइमिया जत दिन नांनाय आसु दिन बरक आरो टंनाय एवं टंनानि बागै आ जागाव स्पेशली बरकनो आ जागानि जे अर्गानाइजर तमा एकेडमी हो हक एकेडमी जत केनसु रेस्पॉन्सिबिलिटी बरक नानाय बरक टंनानि बरक चारानि गाय बनि एकोमोडेशन जतन अरेंज खाइ रनाय बरकनो हंके जों एज ए अर्गानाइजर हिसाबै माने सोमदेव देवरुमा ट्रास्ट अर्गानाइजर हिसाबै जों बरकनो अ जागा जरा रेखा एवं बरकनो बरकनि जे सामानि मते गाइडलाइन मुताबिक जों बरकनो हेल्प खायै कोऑपरेशन खायै अ बरक रकनो सोंथिगलाय रहका आसोगदा आगामी दिनलो हायरकताय सुजुग फानि खदो सर अवश्य सुजुग तंनाय हंगा ताबुक अब आगामी दिनो जों ताइसा अब हायके विभिन्न इवेंट्स तो नॉट ओनली फुटबल अब तो स्पेशल फुटबल नि बागै से थांग्रा माने हंगा अब हाय गोबां अब हाय इवेंट्स तुबनाय जेनाखि क्रिकेट नि फानंखा मैयाखबा भलिबल मैयाखबा अब हाय बैडमिंटन हंगा कबड्डी गोबां अब हाय जे जरा जराव अब हाय अपॉर्चुनिटी फायकेंके ऑब्वियसली जों माने अब हाय सुजुग होनाय हंगे अ जागा अब सिमिया ताबुक तिनि जे थांनाय रक बरक खना सगैमानि परे बंनि ट्रायल ओंखांखांखाय माने आ जागा प्रैक्टिस माने परे बरक ट्रायल ओंखांके आ जागाव आ ट्रायल ओंमानि परे आ जागाव बंनि आ जे गुवाहाटी बा आसामो हंगाय ओंनाय स्पोर्ट्स नि जे कॉलेज नि स्पोर्ट्स यूनिवर्सिटी बरकनि आरोनि बरक रकबो एज ए अब हिसाबै ऑब्जर्वर हिसाबै बरनो ऑब्जर्व खाइफैनाय जेफोरनो बरक ट्रायल खाइ दङ अथवा बरक जेफोर प्रैक्टिस खायो गा अमो हाइकेनो बरक अ ट्रायल बरक टिकी माने परे हंकाय बरक न जुदिनि पसंद खायगे उ आसाम यूनिवर्सिटी माने स्पोर्ट्स यूनिवर्सिटी ता इया खबा कॉलेज बरक चांस माने आ जागा थंनानि एवं टंनानि बो माने बरक आरो कम से कम 3 मास जरातै बरक न प्रैक्टिस खायनि सुजुग होनाय इंगा अबनि परे खना बरक विभिन्न लीग जेमन अब हाय क्लब नि लीग फानंखा एखबा स्टेट नि कोनो कायसा अब हाय स्पोर्ट्स नि माने फुटबल ऑर्गेनाइज खाइफुरुं हंकाय अब हाय गेम रगो आफुर रगो बरक चांस मानानि चांस दंगो एवं चांस जुदि माखा तो कायसा जागाव जन सिलेक्शन खांके कोनो कायसा इवेंट इंगे तो बरक अब हायनो माननाय मिनि अगो दंगो अमाउंट नि बेपार दंगो माने बिनि परफॉर्मेंस नि ऊपर डिपेंड खाइनाय केबकेनो ब सिलेक्शन खाइकेंगे हय केबा 5 लाख केबा 10 लाख अब हायकेन हायर लांजांनाय अब हायके बंनि चांसेस दंगो दा